जानो थांनो नागिरदों ओमफ्राय मैया हराव आङो मोनसे फिसा पार्टि मोनसे खालामदोंमोन बार्थडे जोंहा रानिनि बेनि क्लिपखौ होनो हागोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय बेनिफ्राय जों थांनो ओंखारगासिनो आं नोंथांमोननो दिन्थिगोन जोंनि ओंखारनाय बार्थडे जानो थांनायनि सिगां नोंथांमोना नैबे क्लिपखौ नायग्रोदो बेखौ जोङो बार्थडेआव थांनायनि सानसे सिगां हराव खालामदोंमोन आरो बे भिडिअखौहाय जोंहा रानिनि बार्थडेआथ' ओरैनो 30 आगस्टआवसो खिन्थु जिहेतु रानिमोना 15 आगस्टआव थांफिनसिगोन नालाय बेनिखायनो न'आव फैफिननो मोनखानाय नंला नालाय बेनिखायनो फिसा प्रि बार्थडे खालामबाय आरो जोङो बयबो ओरैनो आरो बार्थडे खालामनो मोनला नालाय होननानै केक फिसा मोनसे लानानै फैनानै बेलुन सेलुन लाना फैनानै न' खाथिनि माने रावबो न' खाथिनि गैया न'नि गोजा लोगो नांनानै फिसा पार्टि खालामबाय आरो बेनिफ्राय नै बिसोरो बेलुन सुफुंगासिनो दं ओमफ्राय रानिया बिराद डिस्टार्ब आरो बेलुनखौ बिराद माने गिखायानोखा आसरित आं इमान गियो बे माबायदि हायोथाय अख्रुबदोबो आरो पिनफोरजोंबो सिफ्रुनानै होनायावबो जेबो गिया न' रिएक्सन बेनिफ्राय नै साजायगासिनो बेलुनखौ सुफुंखांनानै रेखायानो बांसिन सुफुंदों हाय मालाय औ भिडिअसो नै केकआ सान केकखौ खिथिनि हेपि बार्थडे गलु आं यो हेपि प्रि बार्थडे गलु लिरनो होदोंमोन खिन्थु मा लिरना हरदों नायसन हेपि बार्थडे लिरना हरदों प्रि बार्थडे खिन्थु डिजाइनाबो इ नङामोन बोसोरसे जासिगोननि सिगाङावनो दिनै बार्थडे खुंनाय जाबाय गलु बिदिया फैनो मोनला बिदिया माबा लाना फैनो मोनला बार्थडेआव हालो फन्ना Fotos nani mobile foto shoot खालामगोन र' इनि केकआ मोजांखा आं मोजां मोनो इनि केकखौ टेस्टि ना दे दौलै बयनोबो बाय बाय ए गैद्राय खानो जोबखायो बिदिनि आखाइनिफ्राय जाया मानो दा जों केक सेक हाखांनानै एसे फट'शुट खालामनो होननानै फट'शुट खालामबाय आरो बेनिफ्राय साथा नैबे साथाखौहाय जोंहा आइनि बिनानावा आदैया आरो गिफ्ट होदों रानिनो बेनिफ्राय बिराद मोजां साथाया किउट नेटनि बेनिफ्राय बेजों एसे फट' लाबाय जोङो बयबो आंजों आब'जों लाबाय बेनिफ्राय बाबुखौबो लाबाय नैबे आंनि फंबाय नैबे आंनिनो फंबाय आयं बोराइमोनहानि बेनिफ्राय नैबे निजोमा जोंनि बियानै बेनिफ्राय बै रेखाया होमबा खालि मुदा गाज्रिमोन नालाय बियो फट' थिखांनो समाव बेफोरबायदि थाफ्लांनानै दा बिराद दुखु मोनदों आरो आं मानो बेफोरबायदि थानाय होननानै बेनिफ्राय नै थाला बिदिन्थिया बिराद खस्थ' मोनबाय बियो मानसि बुरजा मोनब्लाथाय बियो बिराद थानो नागिरा आरो ओजाहायथ' हारसिङैनो थायो नालाय हुदा जालांबाय बेनिफ्राय नैबे आफ्टार पार्टियाव आरो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जाय जे पार्टि खालामो जेसेबां देलायनाय साजायनाय जेसेबां खस्थ' जायोना फानज्रायनायाव बेनिफ्राय डाबल ट्रिपल जायो बेनिफ्राय नै बिसिनाफोरा माबा सफाफोरा सब उलट पालट बेलुन सेलुन बेनिफ्राय बै खैजायथ' रुमा फुरा मा बुंबावनो आरो बेनिफ्राय बेखौ साफा खालामजोबनोसै खिन्थु आं साफा खालामनायखौ भिडिअ होथ'नाय नंथ'ला नेक्स्ट डेआव आं डाइरेक्ट नोंथांमोनखौ लोगो मोनखागोन जोंहानि रानि आंनि बियादै आंनि काजिन सिस्टार आरो आयं मोनहानि फिसाजोनि बार्थडे जानो थांगोन जों गखाय गामियाव स' नोंथांमोना नायलांबाय थादो जुदि इन्टारेस्टेडब्ला बेनिफ्राय बे भिडिअखौ बिराद माबा खालामबाय थादों आरो बे सिगांनिफ्रायनो रिकुवेस्ट खालामबाय थादोंमोन आदै आंजों मोनसे भिडिअ खालाम होनना बुंबाय थायोमोन नालाय बेनिखायनो नैबे भिडिअआ नोंनि थाखाय रानि नैबे भिडिअखौ आं नोंखौ डेडिकेट खालामदों स' आं साइडखैजाय रानिनि इन्स्टाग्राम हेन्डेलखौ होनानै होगोन नोंथांमोना थांनानै नायहैनो हागोन बिराद मोजां रिल भिडिअ हेगारो बियो
बिराद माने एक्ट्रेस जानायनि सिमां नुयो आरो बियो पुरा मा होनगोन बेखौ पुरा मडेलिं जोंहा रानिया बेनिफ्राय दा नै जों ओंखारगासिनो नै लास्ट नाइटनि बेलुनफोरा ड्रेसजों बिदिनो पुरा मेट्स जादों दै स' जों ओंखारनानै फैखांबाय नै ला आं आंनि खाथियाव काजिन सिस्टार आंनि आनैमोनहानि फिसाजो बेनिफ्राय बै रेखामोन थांखांबाय भिडिअ आंनि बुंनाय लासै लासै जादों बेनिफ्राय जोङो नै ट्रेन्डआव फैदों रङियानि रानिनो गिफ्ट लांनो होननानै गस्ला बेनिफ्राय बेयाव लानाय जायाखिसै आरो खारन दामजों गस्लाजों गोरोबनाय मोनाखै जोङो ओरैनोथ' सफ्ट मोजां मेटेरियेला खिन्थु बे एसे सोखोमखौसो मोजां मोनखायो बेनिखायनो बेयाव लानाय जायासै बेनिफ्राय जों नेक्स्ट बबाव थाङो नोंथांमोना नायलांबाय थादो बेनिफ्राय आं मा गिफ्ट होयो बेखौबो नायलांबाय थादो गिफ्ट बायनो हाबफैदो जोङो नै गस्ला कुर्ता थांनायनि नैखौ मोजां मोनदों निजेखौ लायाखैनो आं बारा रेखा बेनिफ्राय नैबे जाबाय आं होनाय गिफ्ट फिसा टिक्लु बाट आं मिथिगौ बे मा बुस्थुखौ मोजां मोनो बिसोर गस्ला लादों बेनिफ्राय आं बेनि थाखाय मा लादों नोंथांमोना नुखागोन दसे थानानै बेनिफ्राय बे मोजां मोनदों बियो बेनिखायनो आंबो गोजोननाय मोनदों एटलिस्ट आंनि गिफ्टआ फिसाबाबो बे पसन्द जादों बेनिफ्राय जों थांगासिनो दङ दा बेनिफ्राय नै सफैबायानोखा जों एक सेकेन्डआवनो ओमफ्राय नै न' मोनफैबाय गुमैनि फंबाय लामायाव गसंनानै नेगासिनो माने थागासिनो दङ बे नेयाखै जोंखौ बेनिफ्राय जों मोनफैबाय नायलांबाय थादो नोंथांमोना गोलो सफैबाय सा मोनसे फुदुंनि मोनसे गिसिनि मोनसे गिसि ayo दोनदो गुमै आरो ने बारा बार्थडे बारा सोरनि जों लोगो मोनाखै बार्थडे सोरनि ओइ बा बार्थडे गाला हेपि बार्थडे हाय सोरखौ साइज नुदो बा सेकेन्ड रेखा मामाबो जोंहानिखौ नुवाखैनो हामदो देलाय आं गिफ्ट मोनिना मारै नुदो दे हुलि मारै नुदो खिथालाय बेनिफ्राय नै ला गिफ्टखौ बख'गासिनो आंनि ओमफ्राय नुसिगोन नुबाय बेनिफ्राय नाय बिनि मोखांखौलाय माबायदिहाय फुरथि जादों बियो आं मिथिखागौ बियो देलायनाय साजायनाय होनब्ला बिनो जेबो नाङा बिराद देलायनानै मोजां मोनो अबस्से एमानो एक्ट्रेस जानायनि नालाय बेनिफ्राय आइ होप रानिया मोजां एक्ट्रेस जानो हागोन लाइफआव खारन बे मोजां रिल भिडिअ खालामो साइबो रानिया खालि एक्सप्रेसनासो गैथारा बिना रानि एक्सप्रेसनखौ मोजां हो दै बेनिफ्राय आरो मा बुंबावनो रानि नोंनि बाथ्राफोरखौ देनां साननैसो थानानै रानिनिबो ब्लग नुसिगोन खोमा नोंथांमोना खारन बे बिराद इन्टारेस्टेड ना बेफोर बुस्थुफोरा आरो बियो खुलिनो ओंखारबाय थादों आरो इउटुब चेनेल खुलिनो ओंखारदों आरो कभार भिडिअ होगोन होननानै स' जुदि ओंखारो आं सानसे मालाबा भिडिअ खालामनानै दिन्थिनानै होगोन बेनिफ्राय नै ओंखाम जागासिनो दङ मानसिफोरा बिसोरनि गामिनि बेनिफ्राय बेखिनिया रानिनि ब्लग आरो नोंथांमोना नायदो रानिनि ब्लगखौ एसे मायबा मायबि एबे लाजिदो नैबे मिरा खामरान दिनै मुखारखोलै नैबे खामरान दिनिया नै इनो मैगं संदो बेदर संदो नोङो इउटुबाव नुगोन जिमि बर' होनना लिर नोंखो
नैबे बार्थडेनि केकआ हाख्लाबजोब्बाय थुख्रा-थुख्रि खालामजोब्बाय नै लाफ गोदोरमोन ओमफ्राय नैथिं बुन्दिया गाजि माबा-माबि दङ नैयाव मिस्टि दङ नैबे बुन्दिया नैबे जाङा मादार आरो खनसे नायना प्लिज बे नै केकआ नै इसोर खानाया जादो नै आदायाबो जायो नैबे दादा नैबे माबा दा बिदिन्थि हाय उय हाय बिन्थि माबा जां नै जों ओंखाम जानो जदो आदै दादा आदै अ मा जागोन आदै बिन्थिखौ लादों लाया नै बिन्थि बार्थडे गारला नुदो दे ओंखाम जानोसै दा बयलार बा हांसो माखौ जागोन बयलारखौ जागोन नोङो रानिया नै दा जों ओंखाम जानोसै ओंखामाव जोङो गाजि हांसो बेदर ओमफ्राय राङालाव सयाबिन माबा-माबि होनानै भाजा ओमफ्राय दालि दे बाय बाय दे दुर्गा फुजायाव थां दुर्गा फुजायाव गरम बन्द'थ' थांबाय दा जों फैयै दारकुसि मोनफैबाय ओमफ्राय दारकुसियाव हाथाय खालामदों बिसोरो आब'मोनहा बेनिफ्राय जोङो सिङाव जनानै दङ रानि आं आब' बिनिफ्राय आरो रेखा ओमफ्राय इसोर भिडिअ नायगासिनो दङ ओमफ्राय नै दारकुसिनि बाजार सोर दारकुसिनिफ्राय नायदों स' थेंक इउ स' माच लोगोफोरा भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय